आङो जोंनि हान्जानि मिरुनि जिल्लानि दखरानि ब्लकनि प्राइमारिनि आरो बुथनि गासैबो वार्कारनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बिथांमोननि हर सान नांथाबनायाव UPPL दोलोआ इसेबां गोहोगोरा जाबाय आरो गाबोनो काउन्टिं जागोन आरो बे काउन्टिंआव जों बयबो मिजिंथिदों UPPL दोलोआनो बयनिख्रुइ बांसिन मासि आवग्रिनो हागोन आरो सरकार दानो हागोन आरो बे बिथिङाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ' मदद होबाय। माखासेया राङारि मदद होबाय, माखासेया खामानि मावनायनि गेजेरजों। दा बे गासैबो मदद होनाय रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो लोगोसे इन्टेलेक्सुयेलफोर जाय बिथांमोना गुबुन गुबुन फिल्डआव थानानै जोंखौ केम्पिंनि समाव जोंनि खोथा बाथ्राफोरखौ एसे गाइड खालामबाय, स्पिच होनायफ्राव बायदिसिनायाव। दा बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय आरो आं मिजिंथिदों बयनिबो नाजानायाव गाबोनो मोनसे सोलायनाय फैगोन आरो UPPLनिनो सरकार फैगोन। दा बेवहाय बयबो रायजो राजानि गांनाय उखैनाय हास्थायनाय जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो UPPLआ खामानि मावनो हागोन, आं बेखौ फोथायदों। मैया सेकेन्ड फेज बिसायख'थियाव गोबां हिंसायारि जाथाय जालांबाय। दा बेखौ आङो दिनैनि समाव कन्डेम खालामो आरो जाय बिथांमोना हिंसानि खामानियाव लोब्बा लादों एबा लाबावनो गोसो जानानै दङ, आं बिथांमोनखौ खावलायो कि हिंसानिफ्राय गोजानाव थानांगो। हिंसाया खहासो लाबोयो, मालाबाबो जौगानाय लाबोआ। दा बेनिखायनो गावबा गावनि गेजेराव बे माखासे दाङाबाजि हिंसाया थांनाय 40 बोसोराव हारिखौ जोबोद खहा खालामदों। दा मैयाबो गोबां न' बुफायनाय बायदिसिना गोबां खामानि मावदों BPFआ, बुलायलायनाय बायदिसिना। दा बेफोरखौ खालामनो नाङा आरो बेफोरखौ खालामोबा हारियासो खहा जायो। दा बेनिखायनो गासैखौबो एसे संजम जानानै दावगालांनो आं खावलायो। मानोना राजखान्थिया अराय समनि थाखाय, बेयो दिनैबो फैगोन, गाबोनबो फैगोन, समफोरबो फैगोन। दा बे राजखान्थिखौ लानानै जाहाथे खुनु गोनो गोथो जाया, बे बिथांनि खोथासो। खिन्थु रायजो राजाफोरनि जि मेन्डेट बेथ' UPPLजोंसो फैदों जों नुनायाव। आरो रायजो राजाफ्रा एसेबां रंजा बाजा UPPLनियाव भट होदों। दा बिनि उनाव जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा पेन्डेल खाखाबायबा आंथ' मिथिया बेलट बक्सआ बिथांनि न'आवसो दंहैयो ना माहैयो। जुदि बेलट बक्सफोरा बिथांनि न'आवसो दङबा जों मिथिया, स्ट्रं रुमाव दङ होननानै जों मिथिगौ। आरो स्ट्रं रुमाव थानाय बेलट बक्सआव बिथाङा बोरै पेन्डेल खानो हानो? दा पेन्डेल खानायाथ' थाखाया बिराद बारा दङखाय खानो हानाय, खिन्थु आदारवाइज बेयो बिथांनि खोथा बियो। थेंक इउ।